नै जोंहा आलासि जाबायदों बिसिनि बिमाइनाव बिहाव जायो। बिबार बागानथार न'आ मोजांथार बिबारफ्रा। नैबाव जोगोनार फिथाइ दोनदों, बुरजा गायथारदोंमोन, जमा खालामनानै दोनथ'बाय। ओंखाम जाबाय नै जोंहा सानैबो। सबाय जहल, आलु, पनिर, जोगोनार बाथोन, पापर एवनाय। ओंखाम जाबाय नो आंनि बुरैनि बिमाइनि फिसाला जाबाय। जाखांनानै दसे गोलांथ'बाय। दलद थाखाया आसोला जिरायबाय थांफिनसै।